हितेश बसुमतारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव एन्ट्रि जानाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारी बिथांनि इसिङारि बाथ्राखौ खेंफोरथि होबाय। नंगौ बे समाव दिनैसो हितेश बसुमतारी बिथाङा इउपिपिएलआव जगदान जाबाय। बिपिएफ दोलोखौ नागारनानै दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय आरो बे जगदान जानायनि उनावनो हाग्रामा महिलारी बिथांखौ थाद'नाय गैयै इसिङारि बाथ्राखौ खेंफोरथि होनानै दान्थे बिदान्थे एबा अजद होदों। हाग्रामा महिलारी बिथांनि इसिङारि बाथ्रा खेंफोरथि होदों बे समाव हितेश बसुमतारी बिथाङा। हितेश बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि थांनाय 17 बोसोराव मा खामानि मावबोदोंमोन, गावनि गोसो बायदि, गावनि लुबैनाय बायदि, गावनि साननाय बायदि मा खामानि मावबोदोंमोन हाग्रामा महिलारी बिथाङा। आरो बेखौ लानानै हितेश बसुमतारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों आरो अजद होदों आरो इसिङारि गोबां माने बाथ्राखौ खेंफोरथि होबाय। एन्ट्रि जानाय लोगो लोगोनो इउपिपिएल दोलोआव हितेश बसुमतारी बिथाङा एन्ट्रि जानाय लोगो लोगोनो गोबां माने खेंफोरथि होदों हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव। जे बिथाङा थांनाय हाग्रामा महिलारी बिथाङा 17 बोसोराव मिरु बिपिएफनि मावख'आवनो खनसेबो आगान होआसै, जेराव हाग्रामा महिलारी बिथाङानो बिपिएफ दोलोनि गायसनगिरि होनना बुंनांगोन, जेराव हाग्रामा महिलारी बिथाङानो बिपिएफ दोलोनि गाहाय। बे बाथ्राखौ एबा बे अजदखौ जोंनिफ्राय होआखै, बे अजदखौ होदों हितेश बसुमतारी बिथाङा। আজিলৈকে হি বিপিএফ দলৰ হেডকোৱাৰ্টাৰত আজিলৈকে গৈ পোৱা নাই। 18 বছৰ হ'ল বিপিএফৰ মুখ্য কাৰ্যালয়ত এখেতে নবহে। আজি বিপিএফ দলক মই দল হৈ আছে বুলি নাভাবোঁ, কাৰণ এই হাগ্ৰামাৰ কোম্পানী হৈ আছে। जेराव बियो 17 बोसोर हाग्रामानि सासनावनो बिपिएफ दोलोआव दंमोन आरो बे दिनै बिपिएफ दोलोनि हाग्रामा महिलानि गावनि गोसो बायदि, गावनि साननाय बायदि खामानि मावनायनि थाखायनो बिपिएफ दोलोखौ नागारनानै, हाग्रामाखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। आरो बे समाव हाग्रामा महिलाखौ जकार होनना बुंदों। जकार हाग्रामा महिलाया जेरैबायदि गोबां मानि दैदेनगिरिफोरखौ गोबां मानि बिमुं होयो, गोबां बायदि बायदि बाथ्रा होननानै दान्थे बिदान्थे खालामो, जेरै बिथांखौ कामान्डार, खाम्फा बरगियारि, बिथांखौ गावबुरा बायदि बायदि। नाथाय बे बाराव हाग्रामा महिलारिखौ सासे जकार होनना बुंदों। जकार बे समाव बे जकार सोदोबखौ हितेश बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ जकार होननानै गोबां मानि बाथ्रा बुंदों। हाग्रामा एजन जकार हल अनाय तनाय बकि पुरे, जेराव हाग्रामा महिलारी बिथाङाबो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ गोबां मानि बाथ्रा बिमुं होनानै बाथ्रा बुङो। बे बाराव फिन जाथाय होदों जकार होननानै, हाग्रामा महिलारिखौ जकार सोनानै बाथ्रा बुंदों हितेश बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारी बिथांखौ माबायदि जकार बुंदों आरो थांनाय 17 बोसोराव गावनिनो दोलो, गावनो गाहाय बिपिएफनि बे मिरु बिपिएफनि मावख'आव आगान होआखै होननानै माबायदि बाथ्रा बुंदों जों हितेश बसुमतारी बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। हाग्रामा एजन जकार हल অনাই তনাই বকি ফুৰে। আৰু আপোনাক এটা কথা কওঁ, আজিলৈকে সি বিপিএফ দলৰ হেডকোৱাৰ্টাৰত আজিলৈকে গৈ পোৱা নাই। 18 বছৰ হ'ল বিপিএফৰ মুখ্য কাৰ্যালয়ত এখেতে নবহে। আজি বিপিএফ দলক মই দল হৈ আছে বুলি নাভাবোঁ, কাৰণ এই হাগ্ৰামাৰ কোম্পানী হৈ আছে। কেতিয়াবা সেই ক্ৰেচাৰত, ৰিজৰ্টত, কেতিয়াবা মানে সেই নিজৰ ভিটামিন এই কোম্পানীৰ দলে চলি আছে, কোম্পানীৰ দলে। এইটো অতি দুখ লগা কথা। আৰু একেটা যিটো বিটিচি পৰিষদত যি অপজিশ্যনৰ ভূমিকা গ্ৰহণ কৰিব লাগিছিলে, ইয়াৰ ৰিপ্ৰেজেণ্ট কৰিব লাগিছিলে, আজি বধ কৰি MCLA হোৱাৰ পিছত 4টা বছৰত কিমানবাৰ গৈছে সুধিলে নিশ্চয় লাজ লগা কথা। একেতে সেই দলক ইয়াত অপজিশ্যনৰ ভূমিকা গ্ৰহণ কৰিব পাৰে।